आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि आरो मावथिफारिया बिथांमोन गसाइगाव आनसलिक कमिटि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि आरो बिथांनि मावथिफारिया लोगोफोर बिथांमोन आरो बेयाव क'क्राझार गसाइगाव जिल्लानि मानगोनां इउपिपिएलनि आफादगिरि आरो नैबे गासैबो दखरा प्राइमारि गासैनिबो इउपिपिएल हान्जानि मानगोनां आफादगिरि नेहाथारि आरो बिथांनि मावथिफारिया बिथांमोन आरो लोगोसे दावागुरिनि आरो गुबुन गुबुन गामिनिफ्राय नुजाफैनो हानाय रायजो राजाफोरनिसिम आंनि अननाय आरो आं सिबिनायखौ गिबियावनो जासिबाय। आं एक्चुअली देंखोगिरिसो बिदि लेक्चार बांद्राय बिदि स्पिच होफेराखै किन्तु सिंगार हिसाबै आंबो फैदों बेयाव आदाजिरननि समस्तियाव आरो आदाजिरना 100% देरहानाया जाखाबाय रिपर्ट कार्ड जों लाजोबखाबाय रायजोफ्राबोथ' मिथिखागौ नङा होमबा देरहाखासिगोन नङा होमबा जेखियानो जाब्ला आं सुंद' ओरैनो फंनैसोल' बाथ्रा बुंगोन। जों दिनै आर्टिस्ट हिसाबै माने बेबायदि मोनसे इलेक्शननि माबायाव केम्पेइनाव ओंखारलांनायनि खारना मा बेफोरखौ गोबां मानसिया जोंनाव कुइसन खालामनो हागौ मानि थाखाय ओंखारनांगौ किन्तु जोङो सिंगार हिसाबै आरो आफाद हारिमु हिसाबै बर' जाथि थांनाय फैनायनि बाथ्रा दं। जों दिनै मानो ओंखारनांदों जोंहा मोनसे सिमां दङ आरो बे सिमांखौ जाफुंहोनांगौबा जों दिनै मोनसे जोंनो पेट्रनाइज नांगोन आरो जोंखौ मदद होग्रा नांगोन। जों बिराद खामानि मावनो गोसो जोंनाव बिराद खामानि दं बर' हारिनि गेजेराव हारिमु आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा 1990 थादोंमोन नामा 1991आव दुलाराय बर' फरायसा आफादा हारिमु आफादखौ दाना होदोंमोन हारिमु बिथिङाव गावसिनि खामानिखौ मावनो थाखाय जों मावै बहुत खस्थ' जारलानि गेजेरजों मावै फैबाय फैनायनि गेजेराव जोङो बागुरुम्बा बारदै सिख्ला माखासे मोसानायखौ जोङो दा इउनिभार्सिटिबो खुंनाय खालामनो हाबाय हारिमु आफादा अलरेडि बे मिउजिक एन्ड फाइनेन्स कलेजाव अलरेडि बेखौ माने सोसननाय जाबाय जोङो दा बेयाव स्टुडेन्ट दंसै मोसानाय दामनाय देनायनि माने बे बर' जाथियाव फैनो रोङै जासिगोन बाथ्राया बे दा जोङो बेफोरखौ जों बिजिरनानै नायबाय हारिमु आफाद ओरैबायदि खामानि मावनांगौ दङ जायफोर खामानिखौ जों बे 17 बोसोराव जेबो मावनो हायाखिसै जोंखौ मदद होग्रा मोनाखै जों मदद होग्रा मोनाखै मदद होग्रा मोनैनि थाखाय जोङो दिनै माने मददगिरि नागिरगासिनो दं जों दा जों माबायदि मददगिरि नांगोन मोजां मददगिरि नांगोन जोङो जोंनि आयदाखौ बुजिनाय जों मावनो नागिरनायखौ बुजिनाय जोंनो मददगिरि नांगौ दा बेबायदि मददगिरि नागिरनायाव जों खालाव खासाव एकदम आइखां बायखां जानानै दिनै जों बे जौसाङाव फैनांगौ जादों आरो जों मोनदों दिनै आदा प्रमद बर' इउपिपिएलनि आफादगिरि गोदो आबसुनि आफादगिरिमोन बिथां आफादगिरि जाजेननायनिफ्राय आङो जेसेबांनाखि आन्दलन जाबोदों मुभमेन्ट जाबोदों दिल्ली होन बेयाव आसामाव जानाय मोनफ्रोमबो हाबाफारियाव आङो सानसेबो एबसेन्ट जाबाखै सनितपुरनिफ्राय लानानै आं सानसेबो एबसेन्ट जाबाखै आं गासिबो आन्दलनाव दङ मात्र नैबे बिटिआर शक्ति सिङाव आङो दङ किन्तु सिगनेचारल' होआखै आन्दलन फैनाया किन्तु आं जोबजासिमाव दङ आरो जोंनि साननाय हनाय गासिबो एखेजोब जोङो मानो होनबा जोङो मोनसे एबसुआ जेब्लानाखि सोमावसारदोंमोन बै समाव टटेल रिभलिउसन मोनसे लादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादा आरो बे टटेल रिभलिउसनाव जोंनि नैबे हारिमुनि जेनोखि मावनांगौ गासैबो बिथिंखौ लानानैसो टटेल रिभलिउसनथ' जोंनि आयदायाबो ओंखारो दा बेयाव बहुद मावनांगौ दं जोंहा बिराद गोदोसोनानै थानाय खामानिफोर दं हारिमु आफादा हारिमुनि आयदायाव मानो होनबा बे हारिमु गैयाब्ला नोंसिनि गाननाय जोमनाय रायलायनाय गासिबो जोंनि आयदायाव गोग्लैजोबो नोंसोर जे आर'नाइ लादों दख'ना गानदों जोमग्रा जोमदों बेफोर जोंनि आयदायाव गोग्लैजोबो दा बैफोरखौ जों थांनानै
थानायनि बेखौ माने बुहुमाव मोनसे गेरेमसा बर' माहारि दानायजों लोगोसे जोंनि हारिमुखौ फुरा फोसाबनो थाखाय जोङो दिनै बे जौसाङाव फैनांगौ जादों। जोंनो मददनि गोनांथि जादों। जों बे टटेल बाथ्राफोरखौ जों इउपिएफएलनि आफादगिरि आदा प्रमद बर'जों जों माने रायलायबाय आरो रायलायनायनि गेजेरजों जोङो बेनि स्ट्राक्चार माखासे मावनांगौ खामानिफोरखौ जों रायलायनानै लाखाबाय। जों मारै मावलांगोन मागोन जों सरखार फैनाय लोगो लोगो ओरैबायदि खामानि मावगोन जों आरो बे खामानि मावनाया जोंनि पार्सनेल जानाय नङा। बे जाबाय बर' जाथिया 100,000 बोसोर थांनानै थानाय बै खामानि होगोन जों मावनाय खामानिया। बेनि थाखायसो जों दिनै ओंखारनांदों। आरो बुंनो थाङोब्ला कारापसननि बेलायाव बुंनांगौआथ' बिथांमोना दहाय बुंलांखाबाय बिबुंथिगिरिफ्रा। जोंहा माखासे जेनेबा जोंनि हारिमु आफादा मा रोखोम फैदों जे जिल्लाया दिनै बेयाव फैदों दुलाराय बर' हारिमु आफादा। जोङो बे जिरु मिरु थाइसे थाइनै खांनानै जों कनफारेन्स खुङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा। साख्रियावला 1000 साख्रि गैया 500 ओमफ्राय सोरबा सोरबा बिदिनो 200 100 होलाबायो आरो लोगोफोरनावनो बियो जोङो बिदिखौ। ओमफ्राय जोङो बिदिजों जाला बिदिजों बोरै गारनानै जाथिखौ फोरोंबाय थानो। मालाया हाय फाय थांदों फैदों जोंनि बे नोंनि 500 गारनानै मावनायखौथ' रावबो मिथियाना। जोंनि बोसोरनि लटारि होबाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफाद लटारि। न' थानो जायगा गैया। आं जे जायगायाव थायो बे थानाय जायगाया जाबाय एबसु जोनोम जानाय जायगा ट्राइबेल संगनिमोन गोदो। आं बेयाव 15 बोसोर जाबाय दा 16 बोसोर जाबाय आं बेयाव थानाया। दा बे हाया जोंनि हारिमु आफादनि जाबाय आरो जोङो बेयाव माने न' लुनो थाखाय जों बोसोरनि लटारि होदों। बुंनो थाङोब्ला लटारि होनायाव जों बिराद लासिंसिं जादों आरो आंथ' माने लामा सामा एजेन्टसो होनजालाबायबायमोन। एजेन्टसो होनबायमोन आंखौ बेनि लटारिया लाब्लाबो जायालै होनलाबायबायमोन आरो माने बेफोरबायदि बाथ्रा मानो फैदों। जोंखौ मदद होआखै रावबो। लटारि होनायाव सानैसो इयुना जोंखौ मोजां रायदों मोजां रायदों। जों दुखु मोननानै फैदों। जोंथ' पार्सनेल खामानि मावाखै हा जोंखौ नायनो होनब्ला लोगो होनबायदि बहा थांबाय दानिया फैदोलाय बिटिसिआव एखालि दाम ना मा होनोमोनलाय IDS कालसाराव फैसा थायो रायजोफोर 20,000 30,000 25,000 ओमफ्राय 15,000 10,000 होयो। बेखौ सुख'नाङा कालसारनि मानसियाल' मोनो। बोसोर सारफोर थांदों आरो आं बिकाराम सारनाव बैसोआ बेसे जागोन होननानै सोंदों आंखौ। आंहा मिउजिक एन्ड फाइनेन्स कलेजाव पास जानाय ग्रेजुवेसन सार्टिफिकेट दंखायो मिउजिकनि बेचेलर अफ मिउजिक 5 बोसोर कर्स फैयो बेयाव पास जाखानाय दंमोन आरो बैसोआ बेसेबां होनबाय आं बे बोसोराव मोनाखिसै। बेयावनो नायबाय आङो लिस्टखौ आं मोनसे लिस्टखौ मोनदों आरो उइदाउट कालसारनि मानसि नङैफोर नों आं मानसिफ्रानो सोरबा 20,000 15,000 मोनलाजोब्बाय दाना। जों दुखु मोनदों आरो जे माबाखौ नुनानै कालसारनि फैसाखौ कालसारावनो बाहायोबा एसे मोजां जागौमोन नामा जोंनि साननायाबो फैदों आरो जेनेबा जों ओंखारथारो हिसाबै आर्टिस्ट मानसि मस्क'दा सोरबा सोरबा बहुद दङ। उदालगुरियाव जोंखौ मा बुंहरो नोंस्रा बिटिसिनिलै क'क्राझारनि बिराद मोनबाय नोंसोर बुंहरो जोंखौ जों बिसोरखौ मिथिगौ मोनदोंना मोनाखै। दा नैबेफोर टटेल जिनिसखौ जों नायजोब्बाय बुंब्ला गोलाव जायो खिन्थु बहुत बुंनांगौ दङ। जोंहा माने गोनां केन्डिडेट आदा दङ गोबां बाथ्राखौ बुंलांगोन खिन्थु गोबां बाथ्रा बुंनांगौ जायो जोङो बहुत दङ दा बाथ्राफोरखौ जों बुंजोबनो हाया। ओंखायनो जोङो टटेल बे जिनिसखौ सानै हयैसो जों दिनै बे थांखियाव ओंखारनांदों। जोंनो मदद नांगौ जों मावगोन जों मावनो गोसो मावबोबाय थादोंबो गावनि फैसा गारनानै मावदों। न'आव जानाय लोंनाय दंना गैया जों बेखौ मिथिया खिन्थु मावदों जोंनो एसेल' माने राहाल' होनांगौ आरो जोङो मददल' होनांगौ। जों मावनो गोसो मावग्रा मानसिया मावखायो होननाय बायदि आरो जों मावनो गोसोथार आरो ओंखायनो जोंनो दिनैनि दिनाव जों माने मोजां मोनसे सरकारनि गोनांथि जादों। मोजां मोनसे सरकारनि गोनांथि जादों आरो बे सरकारखौ जों लाबोथारनांगोन। मानो होनबा जों खामानि मावनो गोसो आरो जों जाथिनि थाखायनो जों हारिमुनि खामानि मावलांगोन आरो जों अरायबो बे बर' जाथिखौ हारिमु आयदायाव जों जेब्लाबो बुहुमाव माने फोसारनानै मोनसे सिनायथि गालांनो नागिरदों। आरो दा जेनेबा नोंसिनि ओनसोलाव
बे प्रभाबा जों बेयाव फैयागौ माने नोंसिनाव खाम सिफुं जथा गोमनाय नंलिया बेयाव गोमो मालाबा गोमफेरदों गोमाखै खिन्थु जोंनि आसल खाम जथा सिफुं सेरजा बेफोरनो जोंनि सिनायथि नङा होमबा बागुरुम्बा बारदै सिख्ला बेयाव थानाय साबसे हिनजाव जेनेबा माहारिया मोसानो रोंगौ दे बुंनाय सोरबा रोङो साबसे रोङो बेयाव 500 जननि बारा थानो हागौ साबसे रोङो मानो रोङाखै दाना 500 सासेबो रोङाबा मा जागोन बे जाथिया बागुरुम्बाखौ जुदि 500 सासेबो मोसानो रोङाबा मा जागोन दा नैबे मोसानो रोङैखौ जोङो मोसाहोनो नागिरदों एबार जोङो एबार मिउजिक एन्ड फाइनान्स कलेजाव जोङो बे सेक्सनखौ सोसनबाय सोसननाय लोगो लोगो नैबे बिटिआर जेलानाखि सरखार जागोन बे सरखार जानाय लोगो लोगो जोङो सरखारजों रायलायगोन आरो जिरायनायजों रायलायगोन रायलायनायनि गेजेरजों बेखौ बिटिसिआव ओरैबायदि खालामना हाई स्कुल लेभेलाव जोङो पस्ट दैथायहरनांगौ पस्ट दैथायहरनांगौ नोंसिनि ओनसोलाव दावागुरि हाई स्कुलाव बे पस्ट फैनांगौ बेयाव सासे मिउजिक टिचार फैगोन बे सासे हिनजावसा फैगोन बागुरुम्बा बारदै सिख्ला फोरोंगोन बियो स्टुडेन्टफ्रा बेखौ सोलोंनांगौ बे जिनिसखौ लानांगोन जों नङाब्ला जिल्ला मोनसेयाव 100 जन मानसिया बागुरुम्बा रोंगोन लाख मानसियाव लाख मानसियाव आरो जोङो जोंनि थांखिया बेल' नङा दिनै क'क्राझार जिल्ला हारिमु आफादल' नङा जों दिनै टटेल जायगाखौनो नायदों जों बेंगलाव थानाय बर'फोर ओमफ्राय मेघालयआव थानाय अरुणाचलाव थानाय थारमाने बिसोरनि माखासे मोसानायफ्रा जोंनिजों मिलिया दा बेखौ जों गोरोबहोगोन आरो गोरोबहोनांगौबा जों एबार सरखार फैब्लानो बे खामानिखौ मावसिगोन आरो जों बे जिनिसखौ जों रायज्लायजोबखाबाय जेखियानो जा रायजोफोर बुंनांगौआ गोबां दङ आं बांद्राय बुंला जिखुनु माने उदालगुरिनिफ्राय लानानै आदा जिबननि समस्थिसिम श्रीरामपुर गेटसिम मथा मथि इउपिपिएलनि देरहानाया रोखा जाखाबाय बेयाव गोबां जोंनि बिपिएफ पार्टिनि मानगोनां हाग्रामा सारनि दैदेननाय आंनि लोगोफोर बिथांमोन दं बिरादनो बिथांमोना आंनाव फन हरबाय थायो आरो बिथांमोना बुंहरो माने बन्धु गोजौआव एसे सियार बानायनानै दोनखादोलै देनां खामानि मावग्राफ्रा खामानि होयो खोमा हरबाय थायो बिसोरो माने उनाव आंजों लोगो जानानै मावगोन आरो मानसिफ्रा फैनो हाया बेबायदि बिसोरबो बै समाव आरो बै थाबोनायफ्राबो बहुद सोलायनानै दं आरो लोगोफ्रा आंनि क्लासफोरनिफ्राय बिदि सोलायनानै दंजोबो आरो मथा मथि जेखि जाया रायजोफोर जोङो सोलायनायखौ नांसिगोन मानो होनबा समानै मोनजानाय मोनसे जोंहा लाबोथारनांगोन आरो बेयाव जों अनलि बर' जाथिल' गैया बेयाव जों थाफाग्रा गोबां जाथिफोर दङ जों गोरोबलायनानै थानांगोन बयबो मिलायलायनानै थानांगोन आरो बेनि गेजेरजोंनो जोङो माने जोंनि मोनफुंनो लानाय बै मोनसे रायजोखौ जोङो नैबे बिटिआरनि गेजेरजोंनो जोङो लाबोथारनांगोन जेखियानो जाया आङो फोजोबनोसै जायखिजाया आदा जिरननो मोजां दर होनानै देरहाहोनांगोन आरो नोंसिनि साखाथि फाखाथियाव सोरबा बुजियैफोर मानसि दङब्ला मोजां बुजायनानै नोंसोरजों लाबो मानो होनबा बिथांमोना बबेबा ससेयाव बुजियाखैबो जानो हागौ नालाय आरो जोंना थगायनाय गैया जों सैथोजोंसो फैदों दे बेयाव जों असैथोनि मानसि नङा असैथोब्ला जों ससेयावनो खरफोरथि जाबायमोन खिन्थु जों बे सिमां नङा जोंनाव जों थगायनोबो रोङा सैथो बाथ्राखौ बुङो जाथिनि सानग्रा जों मावबोबायबो जबफोरबोबायबो आदा जिरनखौ लोगो मोनबोदों बेसेबां गोबावनि उनावनो दिनैसिम सोलायाखै आदा जिरना एबसु मावनायनिफ्रायनो आं समान आदाखौबो लोगो मोनबोदों दिनै सेन्ट्रेल बिबान डिस्ट्रिक्ट बिबान लानायनिफ्राय आङो कन्टिनिउ आदा जिरनखौ लोगो मोनबाय थादों जों लोगो मोननाय जों मिथिलायगोन सोरबा बखिबा जायाबो आं बुंखायो टटेल आं बुंखायो बखिब्ला खामानि होनाय नङा आं बुंखायो प्रमद आदा प्रमद बर'खौ बखिदों जों मिथिगौना बेनि सिं सा जों मिथिखागौ आंनि मिनि ओंखारो एखमबा फेसबुकफ्राव माने बिराद बखियो ओरैबायदि बखियो एसे बेथ' नांथारगौ आं बिराद दुखु मोनो आरो नोंथारखौ बोरै बुंखोब्रा बिदि सानो आङो एकदम नंथ्रा बेखौ बोरै बुङो जाय मानसियानो बेसेबां खस्थ'जों थैनाय मानसि बेखौ ओरै होनलाबायबायना बोरै जागोन हले बिदि बुंनो नाङा आरो बिदि बुंनो नाङा बिदि बुंनाया थिग नङा आरो जों दुखु मोनो जों मिथिथारगौ नालाय बिदि मिथिनाय मानसिखौ जानला मोनला बुंबा जों दुखु मोनो आरो बिदि बुंनानै लाब गैया मथा मथि जोङो सरकारखौ लाबोनांसिगोन जों सोलायनाय नांगौ बिटिआरनि एमप्लयमेन्ट टेक्सखौ गासैखौबो खालामजोबब्लानो
जोंनि बे सुखु दुखु गासिबो जोबजोबगोन आरो जोङो सान्थि रायजो मोनजागोन बयजोंबो मिलि जुलि रायजो मोनजागोन आरो बिराद समायना रायजो जागोन बे रायजोफोर बिराद समायना रायजो जागोन नोंसोरो देरहा होनानै नाय जोंनि बुंनायनि फिथाइया रज'योना रज'या नाय जोंनि बाथ्रा बेखौ गोसोआव लाखा रायजोफोर जों थगायनो रोङा दै स्पष्ट बाथ्राखा जों थगायग्रा मानसि नङा थगायब्ला बिराद मानसिनि थाखा फैसा जासिगोन जोंनाव बिराद थगायनोबो रोंगौ जों खिन्थु थगाया जोंनि थगायनाया ओरैबायदि थगायनाय सोरहाबा खारबाय थानायानो सानजाहाबो खारनो हागौ सोरबा सोरबा बेबायदिबो जायो जोंना थगायनाया ओरैबायदि एक्सपार्ट जों थगायनायाव खिन्थु जों थगाया आरो जाथिखौ थगायनानै लाब गैयाना बेबायदि आरो जायखिजाया जोंहा सरकारा फैथारनांगौ फैखासिगोनबो फैथारनांगौ नङा फैखासिगोन 100% जाखाबाय बियो आङो बेखिनियावनो बयनिसिमबो आंनि गोजोननाय आरो गोजोननाय आरो खौ जासिनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोनथों